हेल' लोगोफोर, गुड मर्निं अल। मा होनो दायो टाइमा फुंनि 7:30 जाबाय। माने आङो क'क्राझारनिफ्राय थिपखाय डिउटि थांगोन। सिखारनाया लेट जाबाय नालाय, बेखायनो एसे हाखु दाखु जासिगोन। आङो थाब डिउटि थांनो रेडि जाजेननि लोगोफोर। केमेरानि उनजों थांबा नों गिदिंलायनांगौ। मानो बिदि गिदिंलायो केमेरानि उनजों थांबा? खानायखौ आराम हेबनानै गस्लायाव सोबाय आङो। बारजों माबाबा जेथो जायो नालाय। दिनैथ' जों बाइकजोंसो थांगोन नालाय, बेखायनो मोजाङै टाइट खालामखाबाय आरो। बिदिबा थांबाय थानोसै लोगोफोर, थांबाय थादो दे। पेट्रल पाम्प मोनबाय क'क्राझार टाउननि। बेयाव थाव सोनानै थांसै। गारि गिदिरजोंबा आङो 1000-1500 सोयो, ओमफ्राय बाइकआवबा बिदिनो 500सो सोयो आरो। दिनै 500नि सोनानै थांसै। थावआ सोखांबाय, थांबाय थानोसै आरो। थांबाय थाबाबो आङो गामिफोरनि नामखौ मिथिजोबा नालाय, गासिबो हारसाफारा जोबसै आरो बिथिं। बेनिफ्राय ओरै सुपारिगारजों थांबाय थानोसै। जोङो दायो ओरै बग्रिबारिजों थांथ'ला, ओरै सानजाहारजों बारस'नोसै आरो। महामाया खाथिनि सानजाहारजों। लामायाबो मोननै मोनथामजों ओरैबो थांजायो, ओरै सुपारिगारजोंबो थांजायो, महामायाजोंबो हाबजायो। ओमफ्राय जों हाबालासि जोङो दिनै ओरै सानजाहारजों फार्स्ट बेजों हाबनानै थांनायगोन आरो। सानजाहारखौ आङो खाथिबाबो नायफैफेरनायानो जायाखै। दिनै नायलांसां, नोंसोरबो नायलांबाय थादो लोगोफोर। दायो आं मंलाजरा सफैबाय डिउटि सेन्टाराव। दसे थानानै बिदिनो पेसेन्टफ्राबो फैखाबाय नालाय, बे कभिड भेक्सिन होसिगोन आरो दसे थानानै। बिदिबा आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जानोसै दे लोगोफोर। बाय बाय। आंना आखाइयाव जि सादों नालाय, आङो ग्लभ्स गानथ'नो हायाखिसै दिनै। दोङो, आसि गोथां जादोंना गुग्ला जादोंथाय, आसिया जा सादों, बेखायनो ग्लभ्स गानाखिसै आङो। दिनाव बिदिनो दामानि एखमबा 100 टारगेट, एखमबा 80, एखमबा 70 बिदिनो टारगेट थुदों आरो। भेक्सिनाबो एसे खम सफैयो नालाय, ओंखायनो।